Johny फै Johny फै तामुलपुरनि साहित्य सभायाव थाङा नामा? आं जोबोद थांनो लुबैदोंलै रावखौबो लोगोखौनो मोनाखै। नों थाङोबोला थु आंनि साइकेलावनो जयै थांनो हागोन। साइकेलाबो पामचार जानानै दं। टायार बाथिखो नांगोन। अमा सावनाय मोनजागोनलै अमा सावनाय। ओंखारसोदोंनो थौ माबा माबि मोजां मोजां नुसोदोंनो थौ। थांनोथ' सानदोंमोनलै अजय फै हेलिकप्टारबो बाफैगोननो। नायनोथ' जोबोरै गोसोमोन। गासैखौबो बायदिफोराव आंहा गोसोआ बेसेबा ख्लाब ख्लाब जायो। आंना मोसौखौसो दायो सोर लायगोन फोथारनिफ्राय? है जायखिजाया खाखानानै दोनफैनोसै आं। हे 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 आंबो थांगोन आंखौबो लांफानांगोन साहित्य सभा हु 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 हेलिकप्टार नुगोन हेलिकप्टार। सिरि था मोसौ मालाय थांब्लाल' थांफानो ओंखारग्रा। सिगाङाव गाखोनांगोन नों। गान्दु सान्दु होआ आं। खिथु साजानानै गाबोब्ला जारलासो दं। आरो लामायाव आं मेङोब्ला नोंसोर सानैबो थाबायनांगोनलै बायबो बेखौ हले मिथिखा। जायोलै अजय फै जायो जेरैबो जायो सिन्था खालामनाङा थौ थांनोसै थौ बिदिब्लालाय।